देखायबाय बे समाव नोंथाङा माबायदि मोनदों आरो मा बुंनो सानो? गोजोननाय मोनदों। मानगोनां जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाथि खेबनि थाखाय आंनो बे बिटिसि इलेक्सनाव केन्डिडेट हिसाबै देग्लायबो आंनो होफिनदों आरो एबार 29 नं सुक्लायसेरफां समष्टिनिफ्राय आङो बिसायख'थि गेलेगोन आरो बिनिनो आं दिनै बेवहाय नमिनेसन फाइल आं साबमिट खालामदों। दा गोजोननाय मोनदों। बेसेबां रोखा नोंथाङा देरहानो? 100% रोखा नुहुरदों। गतिके आं खावलायगोन रायजोफोरा जाहाथे बिपिएफ हान्जानि फिन खेबसे बिटिसिआव सरकार लाबोयो। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जाहाथे जों जौगाखांनाय लाबोदोंमोन आरोबाव फिन आरो जों बे जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि गोनांथि जानानै फैदों। बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिनि सरकार फैफिनगोन ना रोखा नामा? रोखा 100% रोखा। जिहेतु नोंथाङा 29 नं सुक्लायसेरफां बियाबाव बेसेबांसो जितु भट लानानै देरहासार जागोन होनना बुङो? 20,000 प्लास भट मोनगोनखौ आं आसा लाखिदों आरो देग्लाय। रायजो मानि थाखाय जिहेतु नोंथांखौ भट होनो हागोन? बिटिसि ओनसोलाव बा सुक्लायसेरफां ओनसोलाव थांनाय 15 बोसोराव आं जि रोखोमै डेभेलप खालामबोदोंमोन जोंनि ओनसोलाव बे डेभेलपआ दिनै माने एसे थाद'नाय जादों आरोखि 5 बोसोराव थाद'दों। दा बेनिखायनो रायजोफ्रा लुबैदों दे बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारिखौनो फिन एबार सुक्लायसेरफां समष्टिनि माने बिजाथिखौ देरहानांगौ बेखौ रायजोफ्रा जान्जि खाफ्रादों। नोंथांनि फाइनाल खेलाया सोरजों जागोन? बिजेपि। दिनै बेसेबांसो रोजा सुबुङा फैफादों सानदों? आं दिनै गारि गिदिर लाबोयाखै। जोंनि वार्कारफ्रा गावबा गाव जि गारि दङ फिसा बेखौ लाबोदों आरो जोंनि वार्कारफ्रा गाव गावनो बाइकजों जों कुनु टारगेट होआखै। 2000 मानसि फैदों। देरहागोना बेयावनो रोखा जाबाय? रोखा।